नै लोगोफोर जोंहा सानजारि नोगोरनि सिङाव थानाय एसे नंजोयपुर गामियाव जानो गोनां 14 नभेम्बरनि थाखाय दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। सेथि हाबाफारि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजा दैदेनगिरि नोंथांमोनखौ दसे सम बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो खावलायनाय जादों। बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो गिबियावनो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। लानो हानाय गनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मानगोनां ललिचन्द्र बर' सार, बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय UNDC एक्सेसिबिलिटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मानगोनां सानसुमा बसुमतारी सार, लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सिमेन्ट दख'रा गोराय फुवा फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि, लोगोसे मावथिफारिया बिथांजोमोन, लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय सानजा सानजारि UPBOनि दख'रानि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो मावथिफारिया बिथांमोन, लोगोसे गासै बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गासै मोनफ्रोमबो आफादनि मानगोनां दैदेनगिरि, लोगोसे बे हाबाफारियाव कारेन्डार बेनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिथांमोन, लोगोसे गासै आफादनि मानगोनां दैदेनगिरि, लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो नामा? बर' थुनलाइ आफादनि गायसन सानफालिथाय लोगोसे खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्टगुरि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 14थि 2 बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि
दिनैनिफ्राय नैथि हाबाफारि बांद्राय आफादनि मावखुलि बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनिनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय हांख्रायजानायनि लाबोजानाय मानगोनां मन'राम बसुमतारी सार लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि धनिचन्द्र बर' सार लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय ULDC एसबिएनटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मानगोनां सार लोगोसे बोसोनगिरि सारमोन लोगोसे जोंनि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै मावथिफारिया बिथांमोन लोगोसे सिमेन्ट दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै मावथिफारिया बिथांमोन लोगोसे बांद्राय आफादनि गासै आफादजों लोगोसे नेहाथारि बोसोनगिरि गासै दालाय आफादनि मावथिफारिया बिथांमोन लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरि सार बिथांमोन लोगोसे बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि जाहाथे बे मावखुलियावनो जिरायनानै रायजो आफादनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमा नोंथांमोना गासैबो जाहाथे बे खुलियाव थानानै मोजाङै मोजां आफादनि खामानिफोरखौ मावनानै रायजो आफादा जाहाथे फैगौ जन नभेम्बर आरो बे हाबाफारि बेफोरखौ मोजाङै मावलांनो हाथों बेखौनो आफा अबंलावरिनि सेराव आर'ज गाबदों बेवहाय आफा अबंलावरिजों जाहाथे जेरैबो अखा बाथा होआलासिनो बोथोरारिफोरनि जेबो जेंना सोलियालासिनो मोजां मोजां जाहाथे रायजो आफादा बे खुंनो लानाय दुलाराय बर' हारिनि थुनलाइ आफादनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो आरो बहायनो जेरै थानानै जाहाथे आफादनि मावनांगौ खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो हायो बेनि थाखायनो आफादनि सेराव सिबिबाय दहाय आफादनिफ्राय बे मावफुंखौ दिनै आं जाबाय। Saat